bonorgaon थांगासिनो जोंहा मेला जानो न'निफ्रायनो खालामहरनांगौमोन ना भिडिअखौ बावबाय गानस्लाय आहाबो नायनांगौ ओरै नाहरनो नोसै दा आरो नाहरबा जागोन नङा माबा मोनबाय सिआइटि मोनबाय नै जों दा टाउन थांगासिनो दं माबा मोनसे लांफानांगौ टाउनजों थांसै ओंखायनो दावरि खेला गेलेनानै लाबोनोसै हांसो लाबोनोसै दाउ लाबोनोसै ना मोनसे मोनाबा ओरै मोनाबाथ' मोजांसो आंनोबा नै बिदा बिनानाव सानैजों जा अनलायलायखायो अनलाया बा एसडि सेनान्स कलेज मोनबाय नै दा सेनान्स कलेज बिखाखौ बोरैबा मोनदों मालबे दा सेनान्स कलेज मोनबाय देबरगाव एसएस स्कुल आंना फुल सिभिलावमोन लावदुम एग्जामा नायबाय माबालाय दोङो बेसेबांबा गोजान बेना फुल सिभिल आरो मोनसे बोरै सापर्ट रांखिजायसो बांगाल जायगा बेखौनो होनोमोन आं फ्रेन्डजों थांदों फैदो स्कुल आगोल होनायाव बोरै एखे जाफिना बेबा होमबा नोंहा आइ उनावसो थाहैनो हाबाय मिथिजाय नङाबा ओरै ससेयावनो थेवब्लाबो लाइन सिमान जायोना हाइथा सिनेमा हलाव हनै नाहरथ' सिनेमा हला दाहाल दिनैबो दाहाल बेलाय दंखायोना गामिजों जाबाय थाखायोखा माया सानथाम जाया माथो नों बेसेबां गोबाव मानसि जायो बेसेबां गोबाव मानसि जायो बिसिम दोनबाय थायो बेसेबां सिगाङाव Sini dukuna burung ba. Ilai. Ilai boyong bisa lah mana bisa lah. boyong. माबा नालाय हेल' लेडिस नालाय बारबोबाय Don Bosco खाथियावसो ओरैसोना हा Don Boscoआलाय इलाय बय Don Boscoनि माबायाव गोजौआव बय आखिनिया Don Bosco आं इलाय लाइट होलायना आं नुवाखै Don Boscoखौ रायलाय बावदों बेयाव थाव सोनांगौ बेहाय चार्ज जाखाना जायाखै आरो फुदुंनामा जाखो गारि गोदान बेना